सरकारनि बानजायनायाव थामहिनबा नैबे बिटिसिनि एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय मसलपुर खारुवा बे खारुवा प्लेग्राउन्डआव नैबे दाउ राननाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय बिटिसिनि जे बानजायनायाव बा बिटिसिनि इएम मानगोनां राकेश ब्रह्मनि जे बानजायनाय बे बानजायनायाव गुबुन गुबुन जायगायाव नोंथांमोना नुदों अमा राननाय हाबाफारि बेखौबो नुदों बोरमा राननाय हाबाफारि नुदों हांसो राननाय हाबाफारि नुदों आरो थिग बेबायदिनो दिनै नैबे खारुवा बे खारुवायाव खारुवानि नैबे प्लेग्राउन्डआव दिनै मोनसे दाउ राननाय थामहिनबा नैबे दाउ राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय नुनो मोनदों आरो बेवहाय दिनै मोनथिनाय बायदिब्ला 300टा गथनो थाबा सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प हानजानो दिनै बिथांमोना बे दाउखौ राननानै होगोन दा थारै नोंथांमोना नुदों बेवहाय नाम रेजिस्ट्रेसन खालामनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै नैबे गथफोरा थामहिनबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथिफारिया बिथांमोना बेवहाय नाम रेजिस्ट्रेसन खालामनाय बे हाबाफारिखौ खालामगासिनो आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय फैनानै गासै 300टा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि जे सोद्रोमाफोरा बेवहाय दाउ लांनो फैदों थामहिनबा बिथांमोना दाउखौ होनाय जागोन थ' नोंथांमोना नुनो मोनबाय दं बेवहाय रोजा रोजा सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेवहाय दाउ राननाय हाबाफारि थामहिनबा बेवहाय बाहागो लादों आरो गावसोरनि जे नांगौ थामहिनबा दाउखौ बिथांमोना लानो थाखाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नैबे दाउ लांनो थाखाय मोनसे लानानै फैदों दा बेबायदिनो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना दाउखौ हरनाय जादों नंगौ नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनो गासै 300टा सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपनो गासै मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 30टा होनाय जादों मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 30टा करै दाउखौ होनाय जादों थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नैबे दाउखौ हरनाय जादों बेवहाय सारि खालामनानै दाउ लांग्राफोरा बेवहाय फैदों थामहिनबा बिथांमोना दाउखौ लादों दा नैबे समाव आं बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन जे माबे सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय फैदों जे आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुप आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय साबैसे फैदों जों साथाम কি ক'ব বাইদেউ এই সময়ত বিটিচি আৰু চৰকাৰৰ পৰা মাননীয় ৰাকেশ ব্ৰহ্মই আপোনালোকৰ সেইটো মুৰ্গীটো দিয়া হৈছে লাগছে স্যার আমি বহুত ভাল লাগছে এনকে যে গিলাই যে এটা মুৰ্গী হাঁহ ছাগলী পাইছো আগতেও ছাগলী পাইছো স্যার আজি আৰু মুৰ্গী দিছে আমাক বহুত ভাল লাগছে ৰাকেশ ছাৰক ধন্যবাদ স্যার প্ৰমোদ ছাৰক ধন্যবাদ আপুনি কি ক'ব এই সময়ত মুৰ্গী আপোনালোক বিতৰণ কৰি দিছে 30টাকৈ দিছে এটা এইটো স্যার এইটো হীৰা কিস্তি দিয়াৰ কাৰণে ভাল লাগছে দুখীয়াৰ কাৰণে বিৰাট সহায় হৈছে আমাৰ তাৰমানে আমি কিন্তু একো পা নাছিলোঁ আজি এইবাৰে মুৰ্গী পালোঁ তাৰমানে সেইকাৰণে আমাৰ ভাল লাগছে बिथांमोना मोजां मोननायखौ फोरमायदों आरो नुनो मोनदों बेवहाय दाउखौ नैबे बिथांमोना गासै 30टा बेवहाय बोख्लायनानै हरगासिनो 30टा दाउ माने मोनसे गटआव बिथांमोना 30टा करे हरदों गासै बेवहाय 300टा गट थामहिनबा सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै राननाय जागोन थ' नोंथांमोना नुदों बेहाय नैबे गारिनिफ्राय बेखौ बोख्लायबाय थानायखौ नुनो मोनदों बेवहाय नैबे दाउफोरखौ माफा माफा गासै मोनसे गटनो 30 हरनाय जादों थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मा बुंगोन बाजै बे समाव दे नोंथांमोना राकेश ब्रह्म इएम बिथाङा दाउ होनाय जादों सेल्फ हेल्प ग्रुपनो दा जोंनो सारा सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय गटआव दाउ होनाय जादों ओंखायनो जों दा मोजाङै फिसिनो होनना सानदों आरो मा बुंगोन बे समाव राकेश ब्रह्म नोंथांमोननो राकेश ब्रह्म सारखौ दा जों मोजां होननानै सानबाय जों प्रथम दिनै दाउ मोनदों बोरमा मोनगोन ना मोनाखै एख' मोनथ'वाखै जों आगोलनि माबायाव जोङो एख'खौनो मोनाखैमोन सेल्फ हेल्प ग्रुपनिया मा जोंनि मुङा उत्तर थेख्राखुसि जों प्रथम दिनै दाउ मोनदों नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामानो उत्तर थेख्राखुसि जोंनिया जेब्ला उत्तर थेख्राखुसिनिफ्राय फैदों आरो बिथांमोना गिबि खेबनि थाखाय नैबे दाउखौ मोननो हादों बिटिआर सोरखारनि बानजायनायाव एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्ट थामहिनबा नैबे थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गासै मोनसे गटनो 300टा गटनो दिनै होनाय जागोन गासै 30 दाउखौ मोनफा मोनफा सेल्फ हेल्प ग्रुपनो रानना होगोन थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां गेदारिं जादों पाब्लिकफोरा बेवहाय फैदों आरो गोजोननाय फोरमायदों बिटिआर सोरखारनि जे बानजायनाय बे बिटिआर सोरखारनि बानजायनायाव मानगोनां बिथां इएम राकेश ब्रह्मनि जे दैदेननायाव गुबुन गुबुन समाव नोंथांमोना नुनो मोनदों माब्लाबा समाव अमा राननाय माब्लाबा समाव नोंथाङा बोरमा राननाय बेखौ नुनो मोनदों आरो दिनै नैबे समाव दाउ राननाय हाबाफारि बे दाउ राननाय हाबाफारिया बेवहाय खारुवानि प्लेग्राउन्ड बे प्लेग्राउन्डआव सोलिबाय थादों दाउखौ मोनगोन ना मोनाखै बाजै दाउखौ मोनगोन ना मोनाखै मोनथ'वाखै र' माबायदि मोनदों दा दाउखौ मोननानै
दाउखौ मोननानैलाय गोजोननाय मोनदो जाहैगोन नामा दाउ जाहैया फिसिगोन फिसिगोन मानिफ्राय फैदो जों उदांस्रि गदनि नैबे बिटिआर सोरखारनि जे बानजायनाय मानगोनां बिथां राकेश ब्रह्मनि जे बानजायनाय बे बानजायनायाव बेवहाय जे नैबेहाय दाउ राननाय हाबाफारि बे दाउ राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों थ' आङो बे दाउ मोननाय सुबुंफोरजों सावरायबाय नोंथांमोननो फोरमायबाय जा बिथांमोना जोबोद गोजोननायखौ फोरमायदों जे बे जायगायाव नैबे राकेश ब्रह्मआ जे दाउ राननानै होबाय जों नुनो मोन्दोंमोन सिगांनि समाव बिथाङा अमा रानदोंमोन बेनाव बोरमा राननायखौ नुनो मोन्दों आरो हांसो राननायखौबो सम सम नुनो मोन्दों आरो नैबे समाव दा दाउ राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बेवहाय गासै 300टा गट बे 300टा सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपआ दिनै बेहाय नैबे दाउखौ लांगोन आरो गासै मोनसे गटनो 30टा होदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो नोंथांमोननो नैबे समाव मसलपुरनिफ्राय आङो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय गोजोन्थों।